आरो मोननैबो समस्तियाव हाग्रामाया जेननाया खाथां गतिके बे इलेक्शननि उनावनो आरो BPF नाय जोंनि BTC माबायाव पलिटिक्सआव आरो बे बारनि बिसायख'थिया सिगांनिफ्राय जोबोद आलादा आं बुङाखै मानो होनोब्ला नुसोलायदों रायजोफोरानो सावरायसोलायदों एबा निउसनि गेजेरजों नुदों एबा गामि चक पहर दखान बेफोरबायदियाव माने रायजोफोरा माने सावरायदों आरोना खाम्फा ओमफ्राय खाम्फा आरो हाग्रामा बिथांमोना जोबोद नारा नाथा नाजालायगोन खानायबो खाम्फा बरगयारिया जेराव गेलेगोन बेहायनो माने हाग्रामा महिलारियाबो बेहायनो गेलेगोन होननानै निउसफोरनि गेजेरजों नुदों नोंथांमोनाबो नुदोंबो जानो हागौ आरो नुवाखैबा नै दा आंनि भिडिअनि गेजेरजों नुगोन स' बेबायदिनो बिथां एबा नाजानायनि गेजेरजों बिथांमोना सोर जितगोन एबा सोर देरहासार जागोन बेसो दा बाथ्राया स' दा खाम्फाया मा बुंखो स' खाम्फा बरगयारिया मा बुंखो नोंथांमोना एसे भिडिअखौ नायना लाबानो जाबाय हाग्रामा महिलारि सारनि सायाव मा फोरमायखो स' नायलांदो बिदिब्ला देबरगाव समस्ति आरो चिरांदुवार समस्तियाव आरो रायजोनि अननाय रायजोनि आशीर्बाद लानानै एबार BTCनि रायजो राजाफ्रा BPFखौ BTCनि पलिटिक्सनिफ्राय आउट खालामनो थाखाय बे समखौ 22 तारिखखौ नेगासिनो दङ आरो मोननैबो समस्तियाव हाग्रामाया जेननाया खाथां गतिके बे इलेक्शननि उनावनो आरो BPF नाय जोंनि BTC माबायाव पलिटिक्सआव आरो थानाय नंला आं बेनि सोमोन्दै जेबो बुङा बे आंनि इस्यु नङा थेंक इउ सार दा आङो मोननै समस्तियाव हाग्रामानि एगेन्सि नमिनेशन होबाय देबरगाव समस्ति आरो चिरांदुवार समस्तियाव आरो रायजोनि अननाय रायजोनि आशीर्बाद लानानै एबार BTCनि रायजो राजाफ्रा BPFखौ BTCनि पलिटिक्सनिफ्राय आउट खालामनो थाखाय बे समखौ 22 तारिखखौ नेगासिनो दङ आरो मोननैबो समस्तियाव हाग्रामाया जेननाया खाथां गतिके बे इलेक्शननि उनावनो आरो BPF नाय जोंनि BTC माबायाव पलिटिक्सआव आरो थानाय नंला आं बेनि सोमोन्दै जेबो बुङा बे आंनि इस्यु नङा थेंक इउ सार दा आङो मोननै समस्तियाव हाग्रामानि एगेन्सि नमिनेशन होबाय देबरगाव समस्ति आरो चिरांदुवार समस्तियाव आरो रायजोनि अननाय रायजोनि आशीर्बाद लानानै एबार BTCनि रायजो राजाफ्रा BPFखौ BTCनि पलिटिक्सनिफ्राय आउट खालामनो थाखाय बे समखौ 22 तारिखखौ नेगासिनो दङ आरो मोननैबो समस्तियाव हाग्रामाया जेननाया खाथां गतिके बे इलेक्शननि उनावनो आरो BPF नाय जोंनि BTC माबायाव पलिटिक्सआव आरो थानाय नंला आं बेनि सोमोन्दै जेबो बुङा बे आंनि इस्यु नङा थेंक इउ सार दा आङो मोननै समस्तियाव हाग्रामानि एगेन्सि